Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। भारतनि सा सानजा रायजोफोराव बांग्रि मावनाया सोलिबाय थानाय नुनो मोनो। मैया बेलासियाव सा सानजा भारतनि ओनसोलफोरखौ हरखाब बांग्रि मावनाया मावग्लुंहोदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बादिब्ला मैया बेलासि 3:42 समाव मिजोराम भारत म्यानमार सिमना खाथि साम्पाइ जिल्लायाव बांग्रि मावनाया सोमजिदोंमोन। बे बांग्रि मावनायनि गोहोमा 5.2 रिक्टार स्केल होनना NCSआ मिथिहोयो। बे बांग्रि मावनायनि गोहोमा मिजोरामजों लोगोसे आसाम मणिपुर बायदि रायजोखौ सोमावग्लुंहोदों। मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया बेलासिनि 4:30 समाव क'क्राझार जिल्लानि रामफलबिल बनरगाव तिनियालि राजा लामायाव हरखाब ट्राकजों सौग्रावनानै बारग' NDFBनि सोद्रोमा सुग्लाय बसुमतारिया रुंसारि जायो। ओनसोलनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा सेरफांगुरि फारसेनिफ्राय गावनि गामि पद्माबिल फारसे बाइकजों फैबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। बिटिआरनि तामुलपुरखौ थाबैनो गोदान जिल्ला महरै फोसावनाय जासिगोन। तामुलपुर महकुमाखौ फैगौ 22 जानुवारि सुबुंखान्थि सानखालि आसामनि गोदान जिल्ला थामहिनबा बिटिआरनि 5थि जिल्ला महरै फोसावगोन। गोदान जिल्ला महरै फोसावजानो गोनां तामुलपुर जिल्लानि गोदान जिल्ला बेंगिरि महरै सीमान्त कुमार दासखौ सायख'नाय जाबाय। मख'नो गोनांदि 22 जानुवारि सुबुंखान्थि सानखालि तामुलपुर सदराव माहारियारि फिरफिला बिरहोगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फिरफिलाखौ मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा बिरहोगोन। बिटिआरआव राजखान्थिनि बार बारनाया थाबैनो सोलायनो हागौ। दिनै बाक्सा जिल्लानि मुसलपुराव BPFनि मिरु मावफुं आफादनि जथुमा। बे जथुमायाव BPF-BJPनि लोगो जानायनि सायाव थिरांथा लागोन। बे जथुमाया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव जागोन। बे जथुमायाव थिरांथा लानायखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो फोरमायगोन। फोरमायनायनि उनाव मोनाबिलियाव गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेनि सायाव रोखा फोरमायनो हागौ होनना BPFनि MLA दुर्गादास बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। बुंथिनो गोनांदि रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङाबो BPFखौ बरायनो थियारि होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदोंमोन। लोगोसे BPF-आ BJPनि माखासे सर्तखौ मानिनांगोन होनना आफादगिरि बिथाङा बुंथिदोंमोनब्लाबो BPFनि MLA बिथाङा मोननै दोलोनि गेजेराव सर्त जायाखै होनना रोखा फोरमायथियो। MLA बिथाङा बुंबावोदि थांनाय 10 बोसोर सिगाङाव दिल्लीयाव बर' रावजों स्पिच होदों। बर' रावनि ओंथि बुजायना होग्रा दं। नाथाय बर' रावाव खोथा बुंग्रा दायो सासेबो गैया। जों लुबैयो BTC ओनसोलनिफ्राय सासे बर' रावाव बिबुंथि लाखिनो हानाय पार्लियामेन्टसिम थांथों। आपार एबा लवार हाउसआनो जाया मानो। जुनियायै BPF-आ BTCनिफ्राय जनजाति सुबुंखौ राज्य सभानि MP खालामनायखौ बे बाराव नङाब्लाबो इयुनाव गोबां खेब खालामबोदों, बेनिखायनो खालामगोन होननानै आसा खालामबाय होनना कामरुप जिल्ला एडमिनिस्ट्रेशनआ गोदान बिथोन फोसावदों। कामरुप जिल्लानि गासिबो पिकनिक स्पटखौ बन्द फोसावबाय। रायजोआव फिन बांबोनो हमनाय COVID-19खौ नोजोर बोनानै COVID-19नि नेमखान्थिखौ फोसावनाय जादोंमोन। नाथाय लावखार ओंखाम जानो थांग्रा सुबुंफोरा बे प्रट'कलखौ मानिनानै सोलियैनि थाखाय कामरुप जिल्ला बेंगिरिया जिल्लानि गासिबो पिकनिक स्पटखौ बन्द फोसावो। लोगोसे COVID-19नि थासारिखौ नोजोर बोनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनाबिलि पिकनिक स्पटखौबो बन्द खालामनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।